ও জরাগো চিনি সারা ত্রিপুরাগো আং চেরাই চিকন তেনি সময়নি সিমি ক্লাব কালচার ন নগৈ ফাইমানি দङ আগरतला टाउन न काहामको क्लाब बो दङ बनर रगै ओ काहामको क्लाब रनर रगै सिनि अम्पी आरडी ब्लक नि स्पोर्टिंग क्लाब तोइदो जरानर रगै बनि सामं जेता याचगै नामानि बेलेखाना हामबाय तामनि बागै हिमालय क्लाब नि बरनि सामं तांथाय गोबांमा लामा दङ आ लामानि बिसिङाव जत्तनि सोलाय तांमुं काहाम जे लामा बरक हिमनानि चेंखा बफ्रुबा सेरेक साखाय हाबिका साइरि फाइका सिनि बसकाङो आं समाजनि सामं ताङो समाजनि सामं तांथानि आं हिममानि ताबोद्रा तै 10 बोसोर लायै दङ ओ जराओ आं जे नगै दङ समाजनि सामं तांथानो जों जे माइया दासिङो जों सेक्रेटारिनि थानि किसा खोनाका जे सामानि नगो नगो थाङै जों केबुनो बुजगै माइया आं दासिङ अबनो साबो कसार माजाबो जरा सलाइ जागो आगे जों कामी चौधरी बा कामी अक्रा खरकसानो जत्तनो तैदलि दङै मानो एवं तैदलिबो दङ किन्तु जरा सलाइ जाखा এই 10 বছর आंनि जे एक्सपिरियेन्स आं जे जागा थाङै सावै माइया आ जागा क्लाब संब्रगनि एवारनेसनि बिसिंतै समाजनि त्रिपुरानि 19 दफा ताबत ताइबो बारा अङै दङ आ समाजनो तैदुलनानि जागायाव जों जेखाने थानसा जागा फाइलायो आ थानसा जागा फाइथानो तिनि क्लाबनि बर जे ताइबो कतर सामं तांमानि बेलाइखाना लामसगो ताइ हामबाय मारियो कले समाजनि फासिंतै तामनि बागै हिमालय तिनि जों टं जरा कसार माजाव गोबांमा तंमं सोलोंलायखा अग्लिनि तखिराइबो अंलायखा आबनो सैबो मांखा आं तखिराइसि फियाबा तामो सामं सित्रा तांजाखा जों आबनो केबो तिकिबो नाइया खरक साबनि यासि सबाइ तिकि नायाखो जे आनि चाराय तामो अंखा आं আগरतलाव बनो तनि रहरका नकबारा साइसं तनरिखा आनि चाराय बोसोराति डेभलप अंखा बनि आरो कालचार तामो अंखा ब सामाजिक तामो रोंखा ब कि सोशलिस्ट अंखा आबो जों नायलायलिया ब इंराजी गोबां साना रोंगौखा ककवालजी साबुलि साना रोंगौखा हिन्दी साना रोंगौखा बफा जरा जरा किसा तरजाक लायखा फियाबा कासलाको हाय कतर तलाखा पातला अंगै थांलायखा ओ सुजुगनो त्रिपुरा नि बिसिङो सिनि कुंथाइ बारा रकनि क्लाब नि बिसिङो हिनिमान अर कुंथाइ बारा क्लाब हिमाने आनि शासक लाग तैदो स्पोर्टिंग क्लाब और मिनी त्रिपुरा नि जत्तो जाति त्रिपुरा दङ और स्पोर्टिंग क्लाब प्राय अर्धेक नि बिसिङनो सदस्य दङ एके तिनी ब जागा सपाइखा तिनी सपाइको शुद्ध साथाइ सिमिया और आं नंमानि साथाइ सिमिया बर तंमं चांमं बरनि और जे तिनी असक जरा ओ बरक बांगमानि ताइ काइसावो मेलावो हिंके सिरि खकमानि रोसाब लाइमानि हुकु खुमानि दागाल लाइमानि गोबांमा नखामोन फियाबा और सिरिं सिरिं भद्र नम्र शालीनता जेटा ककबरगै आं शासकै माइया बेपांनो नखा आं और ताबोबाय वाइनि सकबायखा तिनी आं दांसारो तिसा जागै जेटा नंमाने काहामका नाइचममाने आनी बुखुबाय बलाई तो बलाइबाय आं त्रिपुरा स्पोर्टिंग क्लाब जे ब जागा सगैनाय भबिष्यत ओ जागायाव शुधु सिनि बांथाया दफानि अक्लगक लाइजाक लुकुरगनि साथाइ सिमिया ओ जागा शुधु कलै सिमिया शुधु देवबर्मा सिमिया शुधु रियां सिमिया मलसम काइपें जत्तो और 10-12टा दफा दङ बरनि साथाइ सिनि जों बस्लाया टेस्टिं खालायनानै सुजुग मांखा हायका आं गाना दंफानो मलसम साथाइ माचायाखो आं काइपें साथाइ माचायाखो तिनी आ सुजुग मानमानि बागै बेलायखानो खाओ दंथयका और रिसा नुखा तिनी जों रि नुखा आं आनि क्लाबनि बरकनो बसकाङो किसा ककसार आनि ककमा थांनानै बाबाय थांनाय तिनी जों त्रिपुराव उदाहरण बा फुनुक जागमुं काइसा जागायाव सपायनाय त्रिपुरा स्पोर्टिंग क्लाब त्रिपुरा स्पोर्टिंग क्लाबनि सदस्य रत्न कयनाय जों सरकारनि ताइबो
সুযোগ সুবিধা না নাংনাই ও সালথাম মেলাनि বিসিঙ্গ তামো সুযোগ সুবিধা তো সিনি সার সং অর সিনি মিনিস্টার সং ফাই সফাইজাক আর বিসিङ आं खोनाय दङ अर स्किल डेभलपमेन्ट औ सिने अर फालदगो जाथाय बायदि फालजागि दङ बसकाङो नुकथथक अर नखाय माननाय तुइसें माननाय लाङा माननाय सेम्पाय माननाय अमाके रितांनानि विभिन्न माने मानथथक भविष्यत कारण तब आगतलाव रिताक थानरको बातायलाय थानरको गोबां रिताकनानै वासा माया थुरि माया स्पान माया अमाय अंलाय तंलायो आशा खायो फाइनाय बिसिरग मतिहाय व्यवस्था खायानो ताइबो व्यवस्था खायथतक मा दङ आं सिनि ओ जाथायनि बायरे सिनि किछु इलेक्ट्रनिक्स मानिरक फाललायमानि दङ किल्लाहाय करबोगहाय तेतुइ सेसवाहाय तीन गयराहाय गन्डासरा आमचाइहाय किल्लाहाय जम्पै जलाहाय अमाय एलाकाओ बानिया